गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआव बर'नि साथाम राजखान्थि दैदेनगिरिफोरनि माखासे बिबुंथिखौ लानानै बानायनाय जादों। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। गिबियावनो बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनानै लाग्रोनि, बिनि उनाव गुवारै सावरायलांनि। गिबियावनो बिथां मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनानै लानि। সকলোৱে বিচাৰিছে, সকলো দল সংগঠনে বিচাৰিছে বিটিসি অঞ্চলৰ যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে বিচাৰিছে যে ইয়াত নেশ্যনেল পাৰ্টিক এনকাৰেজ কৰিব নালাগে। বিটিসিৰ ক্ষেত্ৰত মানে ৰিজনেল পাৰ্টিয়ে চলাব লাগে। এই কথাটো সকলোৱে উপলব্ধি কৰিছে আৰু বিচাৰিছে। এইখিনি হোৱা নোহোৱা সেইটো কথা নাহে। মই আপিল কৰিছোঁ যে আমি সকলো ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টিয়ে একগোট হ'ব লাগে। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চিফ বা ডেপুটি চিফ হোৱাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে। একগোট হৈ থাকক, বিটিচিটো শাসন কৰক। आं सानो बिथां बारग' CM हाग्रामा महिलारी सारा बे खोथाखौ गोबां गोथौ सिन्था खालामनानै बुंदों जानांगौ। मानोना आथिखालनि बर'नि राजखान्थिया जोबोद अलखद लामायाव थांगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा जोबोद गोथौ मोन्दांथिजों हयथ' बे बिबुंथिखौ होदों। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला जोबोद बाख्नायथाव हाबाफारि। बर'नि गासैबो राजखान्थि हान्जाया जुदि खौसे जानानै बिटिसि एबा बिटिआरनि गोहोखौ हमथानानै लानो हायोब्ला जोङो गोबां जौगानाय लाबोनो हागोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिया थागोन। दा बिथाङा बेफोर खोथाखौ हमदांनानै बेफोर बिबुंथिखौ होदों जानो हागौ। आं सानो बिथाङा बुंनाय बायदियैनो गासैबो रिजिनेल दोलोफोरा ज' जानानै बिटिसि खुंथायखौ हमथानानै लाखियोबा जोबोद गाहाम जागोन। मानोना नेशनेल पार्टिनि आखायाव थाङोब्ला बियो नेशनेल पार्टिनि हाइकमान्डनि अर्डारजोंसो सोलिगोन। दा बेवहाय गोबां बेले बेजे नुजानो हागौ होननानै आं सानो। বাস মই যে চিফ হ'ব লাগে বা কোনোবাই যে চিফ হ'ব লাগে, মই যে চিফ হ'ব লাগে সেইটো ডিমাণ্ড নাই। মই কৈছোঁ আমি সকলো ৰিজনেল পলিটিকেল পাৰ্টিয়ে একগোট হ'ব লাগে আৰু বিটিচিটো ৰিজনেল পাৰ্টিয়ে শাসন কৰিব লাগে। बिथाङा फंसे खोथाखौ जोबोद गोथौयैनो सिन्था खालामनानै बुंदों जानो हागौ। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारीया चिफ जानाय जायैनि खोथा गैया, जायहक खौसेथिया जानांगौ होननानै बिथाङा बुंदों आरो बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायो होननानै बिथाङा बे भिडिअआव फोरमायदों। बेनिखायनो गासैबो बर' रायजो राजाफोर हास्थायनाय बायदि गासैबो रिजिनेल हान्जाफोरा ज' जानानै बिटिआरखौ एबा बिटिसिखौ जोंनि आखायावनो लाखिनांगौ होननानै आङो सानो। हेंथा दोलोआ जेब्ला बिटिसि एसेम्ब्लिखौ नागारनानै ओंखारलाङो अब्ला बिटिसिनि एबा बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM बिथां बिआर फेरेंगा सारा मा बुंखो एसे नायनानै लानोसै। लाजिदों बिसोरो, लाजिनायखायनो माने ओंखारबोदों आरो गुबै बाथ्राया जादों बिसोरा बुंनांगौ जेबो गैया। बिसोरो मोनसे अजद दैखांदों सरकारनि सायाव जे डिलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होननानै। आरो डिलिमिटेसना जेरावहाय जोंनाव माबायावनो गैया, एजेन्डायावनो गैया, कुइसन आवारावनो गैया। बिथांमोननो कुइसन आवार, बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ 17 बोसोर सासन खालामनाय सिस्टेमा मा बेखौ मिथिगौ। खिन्थु सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोर फालिबोआखै। बे मोनसे कालचार जाबाय। दिनै सिस्टेमजों सोलिनायाव एसे लाजिनाय मोननानै बिथांमोना दिनै ओंखारलांदों आरोमा। डिलिमिटेसनखौ एसेम्ब्लिनि एजेन्डायाव एबा कुइसन आवाराव सोसनजायो ना सोसनजायामोन अन्नानै गासैबो रायजो राजा बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खोन्थाहरोबा जोबोद गाहाम जागोन। बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, लाजिनानै ओंखारलांदों। थारैनो हेंथा दोलोआ लाजिनानै ओंखारलांमारदोंमोन ना माबा मोनसे खोथायाव दुखु मोननानै ओंखारलांदोंमोन? दा बे सोंलु जानानै थाबाय। दा आङो मोनसे खोथाखौल' बुंनो सानो, आसलथे लाजिनाया मा बुस्थु आरो सोरबायदि मानसिया लाजियो? आं सानो खुनु पलिटिशियानफ्रा लाजिया आरो लाजिनांगौनि गोनांथिबो गैया। रावबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा लाजिया आरो लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो।
लाजिनाया राजनितिक हान्जानि बा राजनितिक दोलोनि मालाबाबो बियो केरेक्टार जानो हाया। दा आं बेखौ सानो। दा लाजिनांगौआ सोरबादिया लाजिनांगौ? ओरैबायदि दैदेनगिरिफ्रासो लाजिनांगौ जे जायफोर बर' हारिखौ थगायनानै, जायफोर बर' हारिखौ नासयनानै गाव गावनि उदैनि थाखायल' खामानि मावदों, बैफोरबायदि दैदेनगिरि बिथांमोनहाल' लाजिनांगौ। दा रायजो राजाफ्रा रावबो खाना नङा, मेगनजों नुदों। इलेक्शननि सिगाङाव सोर सोर माबायदि बिबुंथि होयोमोन आरो भटनि सिगाङाव, बिसायख'थिनि सिगाङाव सोरनाव बेसेबां धोन सम्पति दंमोन आरो दिनै सोर सोर बेसेबां धोन सम्पतिनि बिगोमा जाखो, माब्रै जानो हाखो, बेफोरखौ हमदांनानै माखासे दैदेनगिरिफ्रासो गाव गावनो लाजिनो रोंनांगौ। कंग्रेसनि दैदेनगिरि मानगोनां गर्जन मुसाहारि सारालाय सोरखौ मा बुंखो एसे नायनि फै आरो सोरनि सायाव मा हाबाफारि लादों एसे नायनि। এজন CM, the then CM of Assam, ইমান ডাঙৰ মানুহ এনেকুৱা ঘৃণনীয়, এনেকুৱা ডিৰগেটৰী ভাষা যদি ক'ব পাৰে যে উজনিৰ ল'ৰাসকলে যদি ওলাই আহে আমি 1 বছৰৰ মাজতে মিয়াসকলক চাফা কৰিম, এইটো আনপাৰ্লিয়ামেণ্টাৰী ভাষাবোৰ কেনেকৈ এজন CM ডাঙৰে ক'ব পাৰে? গতিকে আমি খুব দুখ লাগিছে যে আজিৰ তাৰিখত তেখেত মিয়াবিলাক চাফা কৰিব কৈছে, তেখেতসকলে অসমীয়া নহয়। কেতিয়াবা কৈও চাগে যে বড়ো ল'ৰাবিলাকে আগবাঢ়ি আছে, আমাৰ অসমীয়া ল'ৰাবিলাক ক'ত মৰি আছা, আদিবাসীসকলে আগবাঢ়ি আছে, আমাৰ ল'ৰাবিলাক ক'ত আছে? তেনেহ'লে আমি বাকীবোৰ অসমীয়া নহয়। এনেকুৱা মুখ্যমন্ত্ৰী যদি অসমখনক বিভাজন কৰে, সঁচাকৈ অসম কেনেকৈ অসম হৈ থাকিব? সেইকাৰণে আজি আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা এজন এজাহাৰকাৰী হিচাপে সাধাৰণ সম্পাদক, ডিষ্ট্ৰিক্টৰ সাধাৰণ সম্পাদক আৰু ব্লগৰ এজন প্ৰেছিডেণ্ট আৰু বোৰ্ডৰ প্ৰেছিডেণ্ট, তেখেতসকলে 3জনে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ এগেইনষ্টত তেখেতৰ ভাষা যে আমি মিয়াসকলক চাফা কৰিম আৰু সেই কথাটো একেবাৰে সংবিধানিক কথা নহয় আৰু সেইটো আমাৰ অসমৰ মাজত খুব মানে উগুল টুগুল আনিছে। ইয়াত মানে বহুত কনফিউজন, এইটো খুব সেনচিটিভ ভাষা, সেইবিলাক CM ডাঙৰে ক'ব নালাগিছিল। ইয়াৰ কাৰণে আমি FIR-টো আজি দিয়া হৈছে। आं सानो बिथाङा सासे जोबोद गोख्रों दैदेनगिरि। बिथांनाव गिनाय गैया, लाजिनाय गैया, बानायबो गैया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा जोंनि रिजियनेल पार्टियाव गैया, जोंनि रिजियनेल दोलोआव गैया। बिथाङा कंग्रेसनि जानानै हाबाफारि मावगासिनो दं। दा बिथाङा बिथांनि लाइनजों मावबाय थाथों। बिथाङा रावखौबो दुसियाखै। बिथाङा सरकारनि बिरोधि खालामदों। सरकारा जायबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन बे खोथाखौ लानानै बिथाङा दिनै FIR होदों। बेबायदिसो साहस थानांगौ राजनितिकखौ सलायनायाव आरो जनसाधारननि थाखाय खामानि मावनायाव। बेबायदिसो साहस थानांगौ, बेबायदि गोहो थानांगौ। दा आङो बेखिनिखौनो बुंबाय। आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निस्सय निमाहा होगोन होननानै आं आसा थाबाय। जोबथारनायाव आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो जायफोर बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।